खाग्राबारिनि थाखाय बाम्पार अफार मा बुंगोन ना बे मोनसे मा खाग्राबारिया मोनसे गासैबो बिथिङावनो मा होनो माखासे हाबा मावनांगौ दङमोन आगोलनिफ्रायनो गोबां गोग्लैसोनाय बे मोनसे गामि ओनसोल खाग्राबारिया बेवहाय मोनसेल' हाथाय दं आरो बिनि उनाव बेयाव जेबो गैया बेवहाय स्कुल दं गंसे माने असमिया मिडियाम आरो बर' मिडियाम नाथाय बेबो भेन्सार माने गोबां फोरोंगिरियानो रिटायार्ड जालांबाय नाथाय दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखिसै लामा सारिय'फालेनिफ्राय जेथिंनिफ्राय फैनाय नाथाय दासिमबो माने क्लियार लामा मोनसे बेवहाय गैया गतिके फारफ्रोमथिंनिफ्रायबो मैखोम बे गामियारि रायजो जानाय ओनसोलाव जोंहा गोबां हाबा मावनांगौ दङ गतिके आङो जि दिननिफ्राय बेवहाय एमएलए जानानै फैदों बे एमएलए जानाय समनिफ्राय आंबो मोनथिखागौ हिसाबै माखासे रायजो राजानि जायफोर माने जेंना रायजोफ्रा आंखौ बुंबोदों बेखौ मावनो लानाय जादोंमोन बे हिसाबै जोङो गोबां साक्सेस जाबाय दिनै बेवहाय मोनसे इनडोर स्टेडियाम जोंनो होबाय चिफ मिनिस्टारा गभर्नमेन्ट हाइ स्कुल मोनसे मा होनो सेकेन्डारि स्कुल गंसे जोंनो बे खाग्राबारियाव होबाय जोंनो दिनै आट्रिघाटनिफ्राय फैनानै खाग्राबारि जानानै भेरगावसिम थांनाय बेखौ निश्चित स्किम जेराव माने डाबल लेन जागोन गुवार लामा सिख्लायाव गोलावथार लामा दङमोन बे लामाया जोंहा जाबाय ओमफ्राय दिनै भेरगावनिफ्राय नावकाटा जितु गबसा सुबा ओनसोलथिं माने बेवहायबो जगाजगनि जोबोद माने जेंनामोन बे लामायाबो जोंहा जाबाय ओमफ्राय जोंनि बे ट्राइबेल मैखोम ओनसोल बे हिसाबै एकलव्य माने मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बियो जाबाय देग्लायनिफ्राय जोङो बेखौ बिल्डिं जाथ'वाब्लाबो माने क्लासखौ आरम्भ खालामनो नागिरबाय आरो बेनि थाखायबो जों जायगाखौ दा थिग खालामदों बिनि अनगाबो जोङो बेवहाय जितु मा होनो हेल्थ सेन्टार जोंहा खाग्राबारियाव हेल्थ सेन्टारानो गैया साब सेन्टारबो गैया नाथाय बेजोंनो खाथियाव जोंहा मोनसे अलरेडि मिनि पिएचसि दं बे मिनि पिएचसिखौ दा सिएचसिआव आपग्रेड खालामनाय जासिगोन बेखौ माने हेल्थ डिपार्टमेन्टआ आंनो मिनिस्टारा बेखौ खोथा होबाय 15 फाइनेन्सआव गतिके बेखौ जों थाबैनो माने खामानिखौ मावसिगोन 30 बेडेड हस्पिटाल बेवहाय मोनसे जाबाय बे रायजोनि थाखाय जोबोद माने खामानियाव फैगोन बिनि बादैबो बेवहाय जेसेबां लिंक रड दं गामिनि जोंहा दा मा होनो 8थासो बे खाग्राबारि एलेकायाव बे लामाया जोंहा दा टेन्डार जाबाय माने सेंसन जानानै बिनिफ्राय फिसा फिसौ खामानि बेफ्राव हाबाफारि लानाय जादों सुबा जोंहा सोरहाबा थानसालिनि खामानि दं सोरहाबा अंगनाबादि सेन्टारनि खामानि दं सोरहाबा दै खुरखानायनि सोरहाबा कालबारनि बेफोरखौबो गासिबखौबो जेसे हागौ नाजानाय जादों दा जोंहा फ्राय गोबां बे ओनसोलाव हमना लादो 50 कौटिनिबो बारा बे ओनसोल हिसाबै जों माखासे स्किम लामाखौ गारनानै लामायाथ' जोंहा फ्राय 150 कौटि थाखानि माने प्रजेक्ट बिदि जोबो आरोखि नाथाय जोंहा फिसा फिसौ लामा सामाखौ लानानै बेवहाय स्टेडियाम स्कुल बेफोरखौ लानानै हस्पिटाल गासै 50 कौटिनिबो बारा बे खाग्राबारियाव जोंनि प्रजेक्टआ दा सेंसन जाबाय आरोखि बे जों बयनिबो थाखाय मोजां ओंखायनो दिनै खाग्राबारिनि रायजो राजाया गासिबो बे जायगानि ओनसोलनि जेंनाखौ सावरायनो होननानै आंखौ हांख्रायदोंमोन ओमफ्राय जोंहा दोंनै लामा जाबाय ओरै निधुवा जलदेंपारा जानानै खाग्राबारिनिफ्राय आरो मोनसेया खाग्राबारिनिफ्राय जोंहा माने डिमाकुसियाव माने बरंगाजुलियाव ओंखारहैनाय बे लामायाबो जोंहा रिपेरिंआ जाबाय ओंखायनो बे लामा मोननैखौ जों बेखेवदों WPT BC फान्डनि हाथाय गंनै दंमोन खाग्राबारियाव आरो पानिखेलियाव बेबो सम्पुर्ण जानायखौ जों दिनैहाय बेखेवबाय बिनिफ्राय जोङो खाग्राबारि ओनसोलनिफ्राय 30 सा माने सेंग्राफोरखौ जोङो मोनसे प्लास्टिक इन्जिनियारिं ट्रेनिं हरनानै साख्रियाव हरनो दिनै माने सिपेटनि मानसिफोर फैदों जों दिनैहाय 30 सा फरायसाफोरखौ काउन्सिलिं खालामनानै सेंग्राफोरखौ जों दा हरसिगोन ओमफ्राय 300 सा मानसिनो बोरमा फिसिनायनि मोनसे राहा होनो नागिरदों बोरमानिफ्राय लानानै बोरमाखौ दोननाय मानायनि आरो बिसोरखौ ट्रेनिं होनायनि बिनि थाखायबो जोंहा गड ट्रास्टनिफ्राय मानसि फैदों दिनैहाय दा दिनै बेखौ माने पशु सखि माने जुनारनि बिलोगोफोरजों दा लोगो मोनलायगोन बिसोरो ओमफ्राय बिसोरनि दारै 300 सा मानसिनो बेनिफिसियारिनो बोरमा फिसिनायनि राहाखौ जों दा खालामनो नागिरदों बेवहाय दा बेबायदिनो गोबां माने लामा लानाय जादों आरो बेवहाय रायजो राजाया जुदि गोसो गुदुङै बयबो बाहागो लायोबा आं सानो फारफ्रोमबो बिथिङावनो जोङो गुबुनफोरबायदि बे ओनसोलनिखौबो जौगालांहोनो हागोन खाग्राबारियाव फांसेथिंनिफ्राय जोङो एग्रिकालचार सेक्टराव जेबो राहा लानाय नुवाखै दा एग्रिकालचारफोरनि थाखाय
मा राहा लागोन ना बेवहायबो बेनो दं दा जोङो एग्रिकालचारनि बिथिङाव रायजो राजानिबो बिबान दं आरो जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरनिबो बिबान दं माने सरकारनिफ्राय दिनै जोङो जायफोर गोसो गुदुं कपारेटिभ दानानै बेवहाय मा होनो हालेवनायनिफ्राय लानानै माइ हानाय मेसिन बिनिफ्राय नोङो माइ बायथुमनाय फानथुमनायसिमबो बेखौबो लानाय जादों अलरेडि बेवहाय माखासे एप्लिकेन्टआ मोनबाय आरो गोसो गुदुं मानसिफ्रा बेफोरखौ दा खालामनो हायो जेराव गभर्नमेन्टनिफ्राय साबसिडि होनाय जादों दा बेबायदि ITI ट्रेनिंनि दारै बायदिसिना रोंगौथि थानाय मानसिफ्रा ट्रेनिं लायोबा 15,000नि इकुइपमेन्ट्सफोर बायनायनि जिफोर होनाय बेखौबो जोङो दिनै बुंदों जे गोसो गुदुं सुबुंफ्रा जगाजग खालामोबा बेवहायबो जोङो हरनो हागोन गतिके जोङो मोनसे मा होनो गोदान आदबजों बैगानिक पद्धतिनि दारै माने खेथि बाथि मावनायनि बेलायाव जोंनो दा दैदेनगिरि नांगौ आं दिनै बेखौनो खाग्राबारियाव खावलायबाय थादों जों माखासे दैदेनगिरि नांगौ जाय दैदेनगिरिफ्रा डिपार्टमेन्ट बाय डिपार्टमेन्ट लिंकखौ लाखिनानै माने खामानि मावनो हायो आरो बे गासैबो लिंकखौ दिनै खालामना होनो हायो आरो गासिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लानानै स्टेट गभर्नमेन्ट आरो BTC सरकारसिम अनसुंथाइ दंजोबो नैबे समाव लास्ट मोनसे सोंथि दायो माइआ मोनबाय नाथाय नैबे समाव उदालगुरि जिल्लानि जि ओनसोल जाय नोंथांनि समस्थियावबो गोबां दं माखासे सिनाय मोनै एम्फौ दायो माइफोरखौ जानानै गोबांफोरखौ नाथाय एग्रिकालचार बिफाना दिनै जेबो मोनसे राहा लायाखै बेनि थाखाय नोंथाङा मा बिथोन होगोन दाना बेफोरखौनो दा लानांगौ बेखौनो दा रायजोफ्रा सांग्रां जायोब्लासो जों बेखौ मोनथिनो हायो दा आङो अलरेडि आसामाव बिनि थाखाय राहा लानाय जादों आरो आसामाव मोनसे मोजां मुलि माने अलरेडि सफैबाय जाय मुलिनि दारै बे एम्फौफोरखौ माने बे खामानियाव होबथानो हानाय जादों दा बे एखे मुलिखौ जोङो BTC ओनसोलावबो बाहायनांगौ अलरेडि BTC ओनसोलनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बेखौ आखायाव लादों होनदों आं सानो सानसे साननैनि गेजेराव निस्सय माने बे मुलिया बेवहाय सफैगोन आबादारिफोरनाव बिराद माने खहा खालामगासिनो दं दासो जेबो माने एग्रिकालचार आं नोंथांखौ बुंबाय नोंथाङा डिपार्टमेन्टनि खाथियाव थाङोब्ला खबर लायोबा निस्सय मोनसिगोन अलरेडि जोंनो जनायजों जे BTCआबो एखे रोखोमनि राहाखौ दा लानो आखायाव लादों आरो जि मुलिनि दारै बियो माबा जादों बे मुलिखौनो बिथांमोनहाबो बाहायनायनि बाथ्रा बुंदों नाथाय आं दा बेवहाय दङ गतिके नोंथांमोनहा बिसिनावबो सोंनो हागोन खाग्राबारि ओनसोलाव मोनसे आंखाल जानानै दङ जाय माने सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानाय नाथायबा कलेज नुनो मोना ना ओंखायनो होनदों कलेजआ अलरेडि भेरगावआव दङ आरो जों गभर्नमेन्ट कलेज भेरगाव खाग्राबारिनि गेजेरावबो जोङो खालामबाय नामा भेरगाव नाथाय खाग्राबारियावनो खाथियावनो माने 7-8 किल'मिटारावनो बे जागोन आरो खाग्राबारियाव गभर्नमेन्ट कलेज मोनसे गभर्नमेन्ट स्कुल मोनसे जाबाय जिहेतुनिखि 12 क्लाससिम जागोन बियो दा खाग्राबारिनि जिहेतु गभर्नमेन्ट स्कुल बेवहाय पस्ट बिल्डिं गासिबो गभर्नमेन्टआ खेबसेनो खालामजोबगोन दा बे अलरेडि आरम्भ जासिगोन